2023 बिसिनि विधानसभा चंमारी अंका त्रिपुरा हास्तिनि जतो नखरक बागैनो कासा कतर चबा तामनि हिंगे जतो त्रिपुरा सा ताकुक बुकुक संनो बुबाग्रानो कतर आचुक थायो नायना मुचुंजागो हानि बागैनो ताबुकनि सिमिनो चबाओ अंखरना बागै तियार अंलायजाक बिनि सेंग्राग्रो तिनि सांलं सालबो हायनो हाय बुबाग्रानि दागि मुंबाय नक नगो थाङै आवाय मुंखलायगा गाबोदि टेलिबननि सिमि बेकवार जला जरा o pandawo phai manja khaika borom menang manok te borma te rakesh te borma te manja khati prame thani adong omrit te borma te omon te borma hani basano muthang bag choba onkota abu bagara hani basano muthang bag choba onkota abu bagara luku chongai da lama te himui mathe nari na phaika luku chongai da lama te himui mathe nari na phaika chini hanu tui chung thangjakha bhani buthari bumulunakha chini hanu tui chung thangjakha bhani buthari bumulunakha bubagara se hanu tui manai gidi thangbai yoma mansina bubagara se hanu tui manai gidi thangbai yoma mansina hani basano muthanga bag Bolakha, ache din bolakha, sono jo bolakha, ache din bolakha. Sin sakale jakha, sin pogja di tongkha, sin sakale jakha, sin pogja di tongkha. Tama joraba, khai shofata. তিনি তো পড়বাপুর তাই পেগলা কিসিজা পাত হাবকা কাবো আইছেন নগন গুলি লাইকা নগন গুলি মানে তিনি বা সালটা মাখা গাছ নগন থাকি মাখা যতন সঙ্গে রেসপন্স কাকা যারা সিনি মাস মাস থাকা থংয়া হায়াকো বড় সাউজে जों थांजाव फायसिनाय जों गोबां लगायदोंनाय अमेकना ताबुक जों पायै ताबुक पेगजला गामिनि मात्र जों दिनै पायै माइचालायनि ताबुक दंखा आं माइचालायनाय दाम परंके नेक्स्ट खाना तेसा फुंनि सिमिनो पुला मोहनपुर बिसि गताय पेगजला किसा पात दंख ताय मोहनपुर बिसि पायै जों दयरमपारा खाना हाबिना खाना खाखायो दयरमपारा ताय पेगजला ताय मोहनपुर बाकेनो खाना साबुं पाइथाना आमपरके जों आइ लाइजो सटिके जों सटिके जों खायनो ग तबना मुसुङो जारा सिनि दुर प्रोग्राम फानि मुसुङाय दो नरक फाइबेदि नरक फाइसिन लगरि फाइदि थाचाव लगरिदि सिनि बुबागन लगरिदि नै जों साना मुसुङो खाखायो नरक सिनि दुर प्रोग्राम सिन थाचाव प्रोग्राम खायमा जागा जतन फायन हनै दा जतन हामबाय जे नायतंने रखन नरखन मुखना सिनि उसुगांनि सिनि के दूर सिनि 17 गुलागाटी कन्स्टिट्युएन्सी सेंजाखा सिनि अरनि जे लीडर ब्लॉक नि तंनाय रख ब्लॉक टीडब्ल्यूएफ टीप्रा मथाते वाईटीएफ जब लीडर रखन आनि गाना आनि सिनि टीप्रा लीडर मानव दाबुमा ताई अमनो कक जारो जे जों बुबाग्रानि ककनो जों पिरि दङ थानसा जों थानसाके थाङैनो सिनि बसकानि नाहारमं सिनि जे जबा सिनि जे पाइथाकनि सिनि जे लास्ट फ्राइडे आबो जों बाहायके लोकरंनि थानि देबो रहरि मानो सगै मानो गामि बिसिं बासा एकदम रिमोट एरिया जे जागा गारि बन्द थांया जों माइतिनि जाग्राखौ जों थांलायके जाते बररक एवार होनथों जों जे नि बागै जों दिनि जों अंखरजाक जों जबा खालायलायजाक आबो जाते जतनि थानि अकपन सगैथों जों आमाय वान सगैतिनि अंखलायजाक ताय थाजिम तो खोनागोना दिनि एक्जेक्ट जों पेपर जला गामि अब मोहनपुर बिसि खबजागो एरिया ताबो अर जों माइ सालायनाय सिनि वारिस दिनि अर बर हल खायनाय अर थुनाय abuni aglo khana phungo haina hai onkholainai khana phungo onkhorine mohanpur bisi painai beborgola bisi kisa tongko abuni aglo sing doiram para bisi sing soinai khana maikano paisa kasini
साइमन सिन शिड्यूल सिनि सत्र गलाघाटनि जे बुंनाय बिसि पाइथाखौ जों थांनाय सो आं जे नायथुनाय रंखौनो खबरनाय जोङो थानसां मारिवा नरगो फायदि जों पाल बाक्सिका याफि सालायनो बेसनि नारमो